खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। आसामाव पाकिस्ताननि मददगिरिफोरनि हेंथायै सिग्रोमनाया आरोबाव गोख्रोंसिन जाबाय। रायजोनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया मैया एबा सनिबाराव बुंदोंमोन दि पाकिस्ताननि मददगिरिफोरनि हेंथायै रायजोआव गासै 76 सुबुंफोरखौ खानाय जाबाय। गिबि मन्त्रिया ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों पोस्ट खालामदों दि शुक्रबारखालि नलबारि, खोला सालमारा आरो कामरुप जिल्लाफोरनिफ्राय सासे सुबुंखौ खानाय जादों। बिथाङा बुंदों दि दासिम आसामाव पाकिस्तान मददगिरिफोरनि बेरेखायै राहा लानानै 76 सुबुंफोरखौ खानाय जाबाय होनना। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आसाम पुलिसा ससियेल मिडियायाव भारतनि बेरेखा आरो पाकिस्तान मददगिरि हाबाफारिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि फारिलाइयाव बेरेखा दोलो AIUDFनि MLA आमिनुल इस्लामनि मुंबो दंफायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। आमिनुल इस्लामनि सायाव पहलगाम गाग्लोबनायाव पाकिस्ताननि फारसे रैखा खालामनानै बिबुंथि होनाय दाय दं। बिथांखौ गिबियाव हादोर बेरेखानि दायाव खानाय जादोंमोन। बबेखानि बेनि दान्दिसे उनावनो बिथांखौ बे केसाव जामिन होनाय जादोंमोन। नाथाय बेनि हरखाब उनावनो हायुङारि रैखाथि आयेन NSAनि सिङाव बिथांखौ फिन खावनाय जादों। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।